हेलो लोगोफोर, खुलुमबाय। बयखौबो B ब्रह्म चेनेलाव बरायनाय थाबाय। भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांदो जोबजासिम। जों थांनो नागिरदों दा गामिनि फोथारावनो बल खेला नायनो। सेंग्राजों बोराइजों जोगोन। फोथार मोनफैबाय आरो जाथ'वाखै खेलाया दाबो, सान्दुङा गोसाथार नालाय बेनिखायनो सायख्लुमाव जिरायनानै दं आरो बयबो। जोंबो औवा सायख्लुमाव थाथ'बाय दसे। जाबायानो खेलाया। फैलाव बिखाया खोमसि हरनि उनाव सानजायो खोदांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगो सानजाहा आलायारन। बिफांनि दालायाव दावा गाबा सानजायो खोदाङाव सोदाङा नुजाबोगो फैलाव बिखाया खोमसि हरनि उनाव सानजायो खोदांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगो। बयबो नायफैदों। हालि दावबो बिरलांबा बेरे सिखिरिया बिदै सोबाय सोनाब फैसालियाव खोमसिया गोमोरलांबा फैलाव बिखाया खोमसि हरनि उनाव सानजायो खोदांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगो सानजाहा आलायारन। बे संसारा गैया गैया दामबायारि नों
संसारा गैया गैया खेलाया जोब्बाय जों दा न'आव थांसै आरो मोनालायबाय भिडिअखौ बावनो दोनथ'नाय जासिगोन।